दिनैनि साना जोबोद दुखुनि सान मानोना जों इउपिपिएलनि सासे गोख्रों मावथि अबथिरा खोमानो गोनां जाबाय। राजन बर' बिथाङा जोंनि इउपिपिएल दाजानायफोरनि इउपिपिएलजों लोगोसे दंमोन। सिगाङाव बिथाङा भेरगाव जिल्ला कमिटि इउपिपिएलनि नेहाथारिमोन। गेजेर ससेयाव किन्तु बिथाङा जेबो बिबान लाथाराखै, अब्लाबो बिथाङा पार्टिनि एक्टिभ वार्कार हिसाबै खामानि मावबाय थादोंमोन। आरो बावैसो गोदान जिथु कमिटि दानाय जादों डिस्ट्रिक्ट कमिटि, बेवहाय बिथाङा आफादगिरि हिसाबै दायित्व लानानै पार्टिनि खामानिखौ मोजाङैनो सालायलांबाय थादोंमोन। बिथाङा मोनसे समाव आबसुनिबो बिबानगिरिमोन, पानेरि आन्चलिक कमिटिनि बिबानगिरि हिसाबै खामानि मावदों। उदालगुरि जिल्ला कमिटिनि एबसुनि बिबानगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन। आरो स्टुडेन्ट समनिफ्राय बिथाङा बर' हारिनि जौगानाय, बर' हारिनि मोन्थाइनि बेलायाव नांनायाव गोख्रों मावथि हिसाबै खामानि मावदोंमोन। दिनै बिथांखौ जों खोमाजानो गोनां जाबाय। बिथाङा हाथाइयाव मोनसे बेमार जाबाय थादोंमोन। हयथ' गोबाव समनिफ्राय जादोंमोन खोमा, बिथाङा बेसेबां केयार खालामाखैमोन। दासो बांद्राय सिरियास जानायखाय बिथांखौ हाथाइनि ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय दिल्लीयाव लांनाय जादोंमोन। आरो बे चेकआप खालामनानै एसे केन्सार जानाय होननानै डिटेक्ट खालामो। किन्तु डक्टरफोरा फुरा एसुरेन्स होदोंमोन जे बेखौ अपारेसन खालामबानो साक्सेस जागोन। आरो हेमथे बिथांखौ अपारेसन खालामदों, प्राय 10 घन्टा अपारेसन खालामदोंमोन होनना बुंदों। दा जिहेतु रुद्र सेथु बिथांजों लोगोसे दंबाय थायोमोन। बिथांनि रिपर्ट मथे बिथांखौ 10 घन्टा अपारेसन खालामदोंमोन। अपारेसन खालामनायावनो हयथ' माबाफोर बिदि कमप्लिकेसन जाबाय। आरो बिथाङा बे अपारेसन खालामनाय जि सेन्सलेस जायो, बे सेन्सलेस जानायनिफ्राय सेन्सआव फैफिनायसै। आरो दाखालि हराव, मैया सानसे जाबाय, दाखालिनि हराव प्राय 8-9टासो समाव बिथाङा लास्ट बे संसारनिफ्राय बिदाय लायो। दिल्लीनिफ्राय मैया लाबोनायाव मेडिसिनफोर लाबोनाय ओमफ्राय 9टा समाव फैदोंमोन आरो दिनै सावनाय जाबाय। बे थारैनो जोंनि थाखाय पार्टिनि जोबोद खहा जाबाय। मानोना बिथां बायदि एक्टिभ वार्कार जोंहा ओरैनो पार्टि लेभेल एसे खम। दा बेबायदि जि सासे सानै गोख्रों दं, बिथांमोननिफ्राय बिदि गोमानांगौ जोंहा जोबोद खहा जायो। बेनिखायनो जों दुखु फोरमायदों। आरो दिनै पार्टि अफिसफ्राव, जोंनि इउपिपिएलनि पार्टि अफिसाव फुंनि 8 बाजिनिफ्राय मोनाबिलि 5 बाजिहालागै जों दुखु सान फालिनाय हिसाबै गोसोम फ्लेग गायसनदों। आरो बेनि गेजेरजों जों बिथांनि रुंसारि जानाय जों दुखु फोरमायनाय हिसाबै बे हाबाफारिखौ लादों। जों आसा खालामदों जे बिथांनि जि सार्भिस, बिथांनि जिखिनि नावमानाय जातिनि थाखाय, हारिनि थाखाय आरो ओनसोलनि थाखाय, बेखौ जों माब्लाबाबो बावनो हाया। आरो बिथांनि न'खर, जे बिथांनि गथ'फोर दं, बिया जायाखैमोन दासिमहालागै। दा बिदाजों थायोमोन आरो बिदानि गथ'फोर जिखिनि दं, बिथांमोनहा जाहाथे मोजाङै थांनानै थाथों जों बेखौनो लुगैयो। आरो जों आसा खालामदों जे बिथांनि जि सार्भिस, बिथांमोननि जिखिनि खामानि थांनाय समफ्राव होबाय, बेखौ जों अरायसम गोसो लाखिनानै फैगौ समाव खामानि मावनो थाखाय बिथाङा जोंखौ थुलुंगा होगोन। दिनैथ' जों माबाफोर सन्देह दङब्ला बिदि माने तदन्त खालामनो माबाफोर डिमान्डफोर? जों दासिमहालागै बे बाथ्राखौ बांद्राय, जिहेतु जों डिटेल्स रिपर्ट दासिमहालागै मोनाखै, बेखौ लानांगोन। जों बेखौसो सानदों जे थैनाय थांनाया आफा इसोरनि आखायाव। बेनिखायनो हयथ' बिथाङा जे बे अबथिरा समावनो, जि समाव थांनानै थानांगौमोन, बे समावनो जिउ गोमानाय, माने हयथ' बेनो इसोरा बिखौ बेसेबांखिनि समखौनो होदोंमोन, बेखौ साननो गोनां जायो। बेनिखायनो जों दासिमहालागै तदन्त खालामनायनि बाथ्राखौ सानथ'वाखै। जों सावरायलायनि, डिटेल्स रिपर्टखौ लानो, बेनि उनावसो माबाफोर डिसिसन लानांगौ लागोन। जियानो जादों, दिनै जों दुखु फोरमायदों। बिथांनि जि थालांनाय न'खर, बिथांमोनहाबो जाहाथे मोजाङै थाथों। जों बिथांनि थैनायाव जि दुखु मोनदों न'खरफ्रा, बिथांजों जों समबेदना प्रकास खालामदों।